बर' माहारि फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि मुसलपुर नि कालचारेल कमप्लेक्स बेयावहाय दिनै सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियावहाय गिदिरथार थांखि हिसाबै जोंहा दिनै जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां बुंथिगिरि स्पिकार मानगोनां एजुकेशन सेक्रेटारि कालचारेल सेक्रेटारि एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि लिटारेरि सेक्रेटारि अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय दिनै जोंहा क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि जोंहा चिरां जिल्लानि मानगोनां गाहाय नेहाथारि बाक्सा जिल्लानि मानगोनां आफादगिरि जोंहा उदालगुरि जिल्लानि मानगोनां आफादगिरि आरो गासैबो जोंनि सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट कमिटिनि मेम्बार्स बिथांमोनहा जोंनि नैबे हाबाफारियाव नुजाफैनो हादों आरो बे हाबाफारिनि गेजेराव गोबां जों इस्यु जों सावरायदों। गिबियावनो जोंहा जिहेतु बर' माहारियारि फरायसा आफादनि जोंहा सानै बोसोनगिरि दंमोन आरो बे बोसोनगिरिखौ जोंनि दिनैनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिं नैबे मुसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव जिहेतु आफादनिफ्राय बिथांमोनखौ जोङो दिनै रिलिज होनाय जाबाय। जोंनि मानगोनां मन'न्जय दैमारिजों लोगोसे जोंहा मानगोनां पबित्र बर' दा बिथांमोनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो दि बिथांमोनहा BoNSUखौ दाजेननायनिफ्रायनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा जोंखौ सहाय होबोदों आरो बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावो। दिनैहाय जोङो बिथांमोनखौ जोंनि हाउसनिफ्राय जों बिथांमोननि जि सेक्रिफाइस आरो कन्ट्रिबिउसनखौ जों मान बावनानै बिथांमोनखौ जोंनि आफादनिफ्राय जों दिनै रिलिज होनाय जाबाय आरो बिथांमोनहा दिनै BoNSUनिफ्राय एबा BoNSUनि जानानै बिथांमोनहा रिप्रेजेन्ट एबा बिथांमोनहा BoNSUनि जानानै जोंनि खामानि मावनाय नंलिया आरो थांनाय समाव बेजों लोगोसे थांनाय समावहाय जोंनि मानगोनां बोसोनगिरि सानैया बिथांमोना जितु सेन्ट्रेल कमिटिनि डिस्ट्रिक्ट जिल्लानि जितु सेन्ट्रेल कमिटि BoNSUनि कनसेन्ट गैयालासिनो जितु मोनसे इनचार्ज हिसाबै दादोंमोन आरो बे इनचार्ज होननायखौबो दिनै जोंनि हाउसाव डिजल्भ खालामनाय जाबाय आरो जाय बिथांमोनहा इनचार्ज मोनदोंमोन बिथांमोनहाबो आस इट इज जिहेतु जोंहा सेन्ट्रेल BoNSUनि एक्जिकिउटिभ मिटिंआव डिसिसन लानाय बादि जिहेतु बिथांमोनहा जि पस्टआव दंमोन बे पस्टआवनो थानानै BoNSUनि बिबानखौ मावलांथोंसै आरो BoNSUनि जि टारगेट आलादा रायजो सोरजिनायाव दिनै बिथांमोनहा मावफिनथोंसै होननानै जोंनि बे हाउसाव जों डिसिसन लानाय जाबाय। आरो बे नैथि हाबाफारि हिसाबै जोंनि बर' माहारि फरायसा आफादा बे जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जे जों जोनोम मोनदों। दा जोंहा दिनै बोसोरफ्रामबो BoNSUआ जोनोम मोननायनि गेजेराव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बेखौ जों मोनफुंनो थाखाय आरो मुंख्लंफोरनि जे आद्रा थानाय सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों दिनै नांबोबाय थादों। एबारबो जिहेतु जोंहा डिसेम्बर दाननि 1 थारिखनिफ्राय 19 थारिखसिम जि पार्लियामेन्ट सेसन जागोन बे पार्लियामेन्ट सेसनाव जोङो दिनै आलादा रायजो सोरजिनायखौ जोङो गोख्रों भाबै जों बाहागो लानो थाखाय जों दिनै फाइनाल डिसिसन लाबाय आरो फैगौ डिसेम्बर दाननि 18 थारिख दानावहाय जोंनि धर्ना दिल्लीयावहाय जन्तर मन्तराव बे जानो थांसिगोन आरो बे दिनै फाइनाल मोनसे डिसिसनाव फैबाय। दा जों मोनफ्रोमबो जोंनि जिल्लानि आरो सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि गेदेमा रायजो राजा जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ जोंनि जि थांखि दं बे थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय आशीर्बाद हरगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जाफुंसार होनायाव जों गोख्रों भाबै जों आवगायलांगोन आरो जोंनि
जे डिमान्ड बे डिमान्डखौ एबा जों हाबसिननिफ्राय हामसिन जोंनि टारगेटखौ सहैनो थाखाय जों दिनै आवगायलांगोन। बर' माहारियारि फरायसा आफादा जे 6टा जनजाति बिथांमोननो जि एसटि डिमान्ड बे डिमान्डनि सायावहाय जि क्लेरिफिकेशन बिदों बेनि क्लेरिफिकेशनाव BoNSUनि स्टेन्डआ क्लियार आरो जाय समावहाय कुनु बर' आफादफ्रा बिनि सायाव खोथा बुङाखैमोन बेयाव BoNSUआनो जों बुंगोरदों जिहेतु जोंनि स्टेन्डआ क्लियार बे बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ सोरबा दिनै गोजौ थाखोनि सोरबा नन ट्राइबेलफ्रा दिनै जोंनि बिरोधि खालामनो नागिरनायाव जों जेब्लायबो BoNSUआ जों गसंगोन आरो 6टा जनजाति जि बिथांमोननि जि डिमान्ड बे डिमान्डआव बर' माहारियारि फरायसा आफादा जों जेब्लायबो बुंगोन बे बिथांमोननि डिमान्ड खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय जेब्ला जोंनि बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि बे समस्याया दिनै नाख्रेब जायोब्ला बेवहाय जों क्लियार जों स्टेन्डआव दङ बे 5 मिनिट आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो जोंनो बर'फोरनो जोंनो आलादा रायजो होग्रोनांगोन आरो बेनि गेजेराव गुबुन बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बेलेग आसामाव थानाय ट्राइबेलफोरनो थाखाय सेपारेट एडमिनिस्ट्रेशन होग्रोनांगोन। बेवहाय जोंनि स्टेन्डआ क्लियार आरो बिथांमोना इलिगेल भाबै आयेननि बिरोधि भाबै दे जोंना रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानिफ्राय जि बिथांमोना 5 क्राइटेरियाखौ जों फुलफिल खालामनो हायैयावबो पलिटिकेलि बिथांमोना डिमान्ड खालामनायाव जे जोङो पार्लियामेन्ट एबा माबा मोनसे जि पलिसि लाबाय थादों बे पलिसि लानायाव जों गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन। कुनु इलिगेलि दे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआनो दिनैहाय कनस्टिटिउसनेलि मोनसे प्रभिजनेलि जों मोननांगौखा बे बड'लेण्ड डिमान्डखौनो बिथांमोना दिनै जि जों माने कनस्टिटिउसनेलि संबिधानिक जों मोननांगौखौनो होआखैब्ला आसाम बादियावनो दिनै बर'फ्रा हाजोआव दाबो एसटि मोनाखैब्ला अब्ला दिनै गुबुननिफ्राय फैनानै जोंनाव एसटि मोननांगौआ कुनु पसिबल नङा आरो बेयावहाय BoNSUआ गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन आरो आइननि भाबैबाबो जोङो दिनै स्टेन्ड जागोन आरो फैबाय थानाय समाव जों BoNSUआबो बेनि सायाव जों स्टेन्ड गोख्रों भाबै जों गसंगोन।